बेस्तां गोसोमदोननिबाबो नायनो मोजां आंखौ गाननानै हांग्रिमोनदि नों अमा बुन्दाजों मानो जुलि जाखो आंखौ गाननानै हांग्रिमोनदि नों अमा बुन्दाजों मानो जुलि जाखो माहाय सन्थुला आंखौ एदावदों नामा बिब' जानायखौनो बेबायदि मेथाइ खनबाय मालानि बिब' जालायखोब्रा नोंलाय आंनि मानो आंखौ बिब' जाया जानांगौ जाखो सन्थुला नोंलाय जोंहा आबैनि फंबायनि बिहामजोनि फिसालानि फिसौजोनि बिमायंनि फिसालानि फिसालानि फिसाला फिसौजोनि बिबैनि बिबथैनि बिफानि बिमानि फिसाला नङा होमबा नोङो स' आंखौ बिब' जायो आरो बेनिखायनो नों आंखौ बिब'सो जायो मिथिबाय दालाय दासा नांदोला जोंनाय खुरमा बागिखौ खुरमा सानालां बिब' लिङालां बिबाजै लिंनांनांगौबा बिबाजै बेनिफ्राय बाजै हांग्रिमोनदि लाजिया लांलां बाजै बोलालांनो होनालाय हांग्रिमोनदि नोंहा वाट्सएप दङ ना वाट्सएप औ दङ आं जि फुथुला हरनो मोजां मोनो वाट्सएपआव मानसिफोरनो आहा उहु होनना मिनिलाबायनायफोरखौ दिनैनिफ्राय आंबो नोंनो फुथुला हरनोसै आहा उहु होननायखौ दे जागोन सानफा एफा साबसिननिफ्राय साबसिन जागासिनो दङ माथोलै हांग्रिमोनदि अमा राजाया बेखौनो आंखौ गोसोम बन्दी होननानै बासिबाय थायो अमा राजानि बुंनायखौनो मालै सानैजों फिल्म शुटिं खालामलायगासिनो दङ नामा हो मा फिल्म बानायदों देलाय खोन्थालाय आंनोबो नायनो गोसोबा नाय नायनो गोसो गैयाबा था बेनो फिल्मनि नामा ओइ सन्थला खाफाल जिरा जि एसे खाफाल नांनानै दं बेखौबो बिसिजोबगोन आं मिथिबाय जेबो नङालै बिसिना होबाबो जेबो नङा फुराना खाफालखौ लानो बाबाय आं दाखुरारा गोदान खाफाल लागोन दे बिसिनानै हो नोंसो उल्था उल्था ना र' नोंखौ सन्थला आरो ओइ हांग्रिमोनदि थां न'आव याव मा मोनबाय थादों नों दै लांनो फैनायखौ नुवाखै नोङो दै लांनो फैयाबालाय माखौथो लोंनो नोंलाय दै लांनो फैफ्ला फैफ्लि सेंग्रा मानसिफोरजों रायलायग्रा नोङो सबाबा मोजां नंला ना सबाबा नोंनिख्रुइथ' 100 गुना मोजां बावसो हांग्रिमोनदिनि सबाबा नोंसो इसेबां उल्था उल्था ना सन्थला नै मा दिनै सालायलायाखै नामा नोंनाव जो जाबाबो सानाय सुनाय लोमजानाय मानाय गासिबो गैला मिथिया बे साननैसोआ मा जाखो जेरावबो जेथिंबो मोजां मोननायनि बार मोजां मोननायनि बिबार मोजां मोननायनि बोथोर बिदिल' नुथारसै आङो बैसागुआबो खाथिसिन सफैबाय नालाय आच्छा बिदिसो मोजां मोननायनि निसा हाबदों नोंनाव बेथा औलै माथो खालामनो आरो जाफ्लांबाय गोसो थोनो होननानै थोआब्ला हारसिंनो जाफ्लाङो माथो खालामनो आरो नोंखौ आं लास्ट टाइम वार्निं होदों बे खेबाव नोंखौ आं हांग्रिमोनदिजों रायलायनाय नुयो नोंनि खुगानि सालायखौनो बोफ्रावनानै गोलाव खालामनानै होगोन आङो मिथिबाय आरे ओइ हांग्रिमोनदि जल्दि न'आव थाव सन्थला अमा राजानि बुंनायखौ गाज्रि मोननाङा दे नोंनि थाखाय गासिखौबो सहायनो हायो जेबो गाज्रि मोना नों न'आव थांदो ओमफ्राय वाट्सएपआव इहि आहा स्टिकारखौ हरनो दाबाव दे जागोन दे लाइमोन बैसो आंनि लाइमोन सिख्ला जाबाय महर गोसा आं महर गोसा आं जाबाय दाउस्रि देलाय जेरैबो समायनाय नाथाय सन्थलानि मेगननि नोजोराव आं मानो समायना नङा मानो सन्थलाया आंखौ गोसो थोआ जेबो नङा प्यार किया तो डरना क्या और डर के आगे जीत है ओके आं सन्थलानो दिनै मा लांगोन अके आं सन्थलानो थांखु लाना थांगोन बान्दर थांखु बान्दर बिरि बेनिफ्राय गय थफ्ला लानानै सन्थलाखौ आङो दिनै बुरखायगोन wait a minute दख'ना गाननानै थांगोन आं दिनै I'm coming सन्थला दालाय बिराद समायथारनाय नुबाय ने आइना औ आंनि साइखं बिराद मोजां नुबाय नोंखौ गोजोननाय थाबाय आंनि आइना आं दा सन्थलाखौ बुरखायनो थांनोसै ओइ जाबेस आंनि साइखं ओइ जाम्बि आं साइखं
सायखं नङा मानसिसो नोंसो आंनि सायखं एडुएस बाय बाय मालै नाजि बुदां दा साननैसो माथो मोखांखौ गेङा नुदोंब्रा नोंनिखौ औलै माथो बुंनो आरो हाफां आंजों रायलायलानो मा खालामनांगौ जाखो आं हाफांखौ दा मा ब्रेकआप होलायबाय नामा नोंसोरो बोरै ब्रेकआप होनो होनबानो होनो हानो इसेबां मोजां मोनो आं हाफांखौ अब्लालाय डाइरेक्ट न'आव थांनानै लायदोब्रा लायनोथ' हागौमोन दा गावनो राजि नङा मा खालामनो आं दा जबरदस्तिथ' रावखौबो लायनो हाया रावनिबो मोजां मोननायखौ जबरदस्ति बिनानैबो लानो हाया आच्छा समस्या होमबा गभिरथारसो जाना दं होमबा हाय सेंग्राफोर बा दख'ना गानलायदों दख'ना माइसि मोजां नुदोंलै नोंखौ दिनै थेंक इउ आरो आंनि मुङाबो दावसे देलाय जेजोंबो समायनाय बेनिफ्राय बुंलाय बम्ब्रमाया बहा दङ बहा लोगो मोनगोन नै आं बम्ब्रखौ बिखुङाव बानानै लादों आं नोंनाव सोंदों आरो लाजियाबो बा इनिफ्राय दिनै दाउखे दाउराय जानानै फैलायदों माथो जिबौआ बिगुर गुस्लायनाय बायदि दख'ना गानना फैलायथारदों माथो दाउसे देलाय मा अमा राजा दख'ना गानबाबो दाय गानाबाबो दाय नामा दख'ना गाननायखौ दाय जायाखैब्रा गाननाय नुफेरिखाय गाननायखायसो बुंदोंब्रा नोंखौ आच्छा देलायसो देलायनानै बहाथो थांनो नागिरखो नोंलाय मालाय सनथलाखौ नागिरगासिनो मा फात्ता नोंलाय थाङै आंखौ गाननानै दाउसो देलाय नों सनथलाखौसो मोनबाय सिरि था नोङो अमा राजा आंहा बेसेबा गोबावनि उनाव तुरुला मोनबाय जेरै दैमानि गोथौथियाव हिरा दांग्रोमना मोननाय बायदि सनथलाखौबो मोनबाय आं मिथिबाय बेफोरखौ बाद होदो दे जोंहा थांखु जालायनोसै दे दाउस्रि देलाय थांखुआ नालायदो मानो जादोंलै थांखु जालायो नोङो दाउस्रि देलाय माथो सिख्लाफोराबो जायो मिथिबाय आंथ' जि गोथाव मोनो आंथ' दख'नानि जान्जियावबो थेबनानै लायो दख'ना दबा सिङावबो सोनानै लाबावो आं मिथिबाय आयौ रोंला आयै मिलायलायथारबाय दे सनथलाजों दाउस्रि देलायजों मिलायनायखायनोथ' सनथलाखौ आं आंनि खालामनो नागिरदों मिथिबाय नायगोन ना नोंसोर माबायदि गोसो थोलायो माबा बुंदों नामा नों आंखौ नोंसोर जाबोरफोरजों रायलायबाय थानो टाइम गैला आंहा थांसै आं बे अमाखौबो रोंला आं बहा गोमा थांबाय थायो बे अमा राजासो खावाखैथ' थिग गैयाहाय अमा राजा लानि न'आव थांनि र' मालाय दुम्फाव लोदो बुसाव नोंना साबिया गोमालायबाय नामा मोजांसो बुंदों नोङो साबि गोमादों नामा होननानै सोंनो नोंसानि अमा बुन्दाया जोंहानि अमा बुन्दिखौ लिंफैबाय थायो ओमफ्राय लानानै थाङो नोंसानावसो दङ ना जोंहानि अमा बुन्दिया मा सब समावबो आंखौल' सिखाव सिखाव साजायबाय थायोब्रा नोंनो खादे खोमानानै आंखौ बदनाम खालामनो नागिरनाया साला दाउ जायै बेदर जायै दाउदै जायै मोदोमफोरानो जालायलांला खर'आथ' लाजाखालाय आयौ जोगोनार फिथाइसो मोदोमखौ नायबाथाय खुमब्रा सेस आथिंफोरा ओमफ्राय खांख्राइनि आसि दा मा जाबावगोनलै नोंजों आयौ अमा राजा नोंजों नांनो गोसो गैया आं दिनै मिथिबाय खोन्थाल' आंनि अमाखौ नुदों नामा नुबा मालाय आं नोंनि अमाखौ खोन्थानो मोनबाथ' खानानै बुथारनानै जाबावगोनसो आं मिथिबाय अमा राजा नोंजों नांलायनो गोसो गैया आं दिनै मिथिबाय बांद्राय फालतु खोथा बुंबाय थानाङा नुदोंबा नुदों होन नुवाखैबा नुवाखै होनना नोंनि अमाखौ नुबाथाय आङो जानोसो दंखायो भाग्य मोजांलै दासिमबो नुथ'वाखै र' नोंनि अमाखौ आङो खुजालि गोनां आखल साला मालायनि मोजांखौ नायना थानो हायि मा दरखार नांगौ मालायनि मोजांखौ नायना थानो हानो आंनि मोजांखौ सोरबा नायनानै थानो हादों नामा आंनि मोजां नुबा सोरबा खुसि जाफादों नामा आंजों अमा राजा आं जेबो बुङैखाय आंखौ जात बुंगासिनो दङ ना नोङो दुम्फाव लोदो बुसाव दाखालि लोगो नांनानै आंखौ जिबायदि सावस्रेमदों सावख्रुबदों सावदों नोंसोरो दिनै आं नोंखौ गारालै नोंखौ आं बिराद अनबाय हिन्जावसा होननानै आं नोंखौ आखाइ थिखालासिनो दोनबाय दिनै रावबो गैयाव नोंखौ दिनै दामनांगौ धल दामनाय खाम दामनाय कावं दामनाय दामगोन आं दिनै नोंखौ अमा राजा दिनै बुलायथ'ला नामा आं दिनै गुजुनायबो जादों बाहाना सलबेना दिनै बुलायथारनांगौ नोङो नांथारनो लुगैदोंबालाय फै नारे मा बुलायलाब्रा हामालै आं ओरैनोसो एदावदों आच्छा दासो नांनो होननानै बिदि होनखाबाय नोङो जरा पीछे तो देखो पीछे आयौ बाला माबेलाय एफा गिदिर आंनि मुङा दुमब्रां मानसिखौ नायनायालाय माथो माथोखौ फिसा बायदि नुवाखैलै माथो फिसाथार नांनोसै दे दुमब्रां दे जों बुलायाखैहाय जों ओरैनोसो थेमालि खालामदों
नामा आंनि मुङा दुमब्रां नोंसोरलाय सोर आंनि मुङा दुम्फाव बयजोंबो अनजाथाव बेनिफ्राय आंनि मुङा अमा राजा बयनिबो खाजा जोआथोननिया जोलाथोननाव जोलाथोनना जोआथोननाव जाबाय माथो नोंसिना नामा मा नाम बेलाय माबायदिहाय ना ससमाया गोजा जालाय गोथां जालाय जायो बबे गामिनिफ्राय फैदोंब्रा बेलाय मानसि गिलु बालुब्रा मानसियालाय ओरै फै दुम्फाव आंनि खाथियाव फै नामा मानो नोंसिना बेबायदि जियानो जादोंला नोंसोर सानैखौ गारां ओइ दुमब्रां बाबु जोङो गिनानैसो बोरैबा थ'थ'माथ' नामखौ खोन्थाना लाफ्लांबायलै आंनो अमा राजाया बयनिबो खाजाया आच्छा नोंखौनो गाग्लिगोरगोन आं दुमब्रां बाबु प्लिज आंखौ जेबो खालामथ'नाङा ना चक्लेट आच्छा चक्लेट हर चक्लेटआथ' जोब्बाय होनोसै आं नोंसोरखौ दायो ओइ दुम्फाव खारदोलै बे समाव फै आंनि उन फै लोगोखायसो बारग'बाय नोंसोर नेक्स्ट टाइम गारा नोंसोरखौ नैबे दुमब्राङा हा सिंनिफ्राय थुब्ला गावस्रानानै ओरैनो ओंखाराखै